थु नोङो पुर्निमानो नोङो थु मुजुरि आं नोंखौ मुगै सुगै थोआखै बै समावहाय 40 लाख जानानै थोआखै आसलते लाजिदों पुर्निमा नोंसोर बायदिया लाजिदों नङा होमबा नोंसोर बायदिया लाजिनाय मोनदों जे जेम्सआ माबोरै प्रफेसार बायदि सासे प्रफेसारखौ माबोरै हाबा खालामनो मोनखो गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर जायखिजाया जादोंला बे समावहाय आं दायो मेन टपिकआव फैनोसै नोंथांमोना अलरेडि भिडिअखौ जोबजासिमनाय अब्लासो बुजि मोनगोन मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना मैया दाखालि साननैसो सिगाङाव बार अखाजोंब्लाबो ओरैबायदि गाजा गोमजायै बिथां जेम्स ब्रादारनि हाबाया जानानै थांबाय नङा होमब्ला लोगोफोर बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिगौ नाथाय बिथांनि सिङावहाय माबायदि जाथाय जानानै थांदों बा माबायदि ससियेल मिडियानि दारै सोंखारिथिनाय जादों बेखौ नोंथांमोना मोनथियाखै दायो नङा होमब्ला लोगोफोर सोरबाफोर मोनथिदों जानो हागौ सोरबाफोर मोनथियाखै आरोना लोगोफोर जियानो जा बे समावहाय आं नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबाव खालामबाय थालासे अलरेडि बिथां जेम्स ब्रादारनि बाजैखौ लानानै नैबे सासे पुर्निमा बरगयारि अर्थात फुलमनि होननानै बुंब्लाबो नोंथांमोना गोबां सिनायो बिथाङा 30-40 लाख जाखांनानै गुबुननि हिन्जावखौ दिनैनि दिनाव ससियेल मिडियाआव मानो थाखाय सोंखारिनो गोनां जादों नोंसोर बायदि मानसिया जेबो बुंनो मोन्थाय गैया बेखौ बुंदों बिथां मैदोम ब्रादाराहाय आरोना लोगोफोर बेसेबां थार आरो बेसेबां सैथो थारैनो बिथां जिहेतु पुर्निमा बरगयारिया जेम्स ब्रादारनि बाजैखौ लानानै ओरैबायदि मोनसे फिननाय होदोंमोन बेखौनो फिन खेबसे दिनैनि दिनावहाय मैदोम बसुमतारी ब्रादारा पुर्निमानि फारसे मा रिप्लाइ होखो मा रिएक्सन खालामनानै होखो बेखौसो आं दिनै नोंथांनि सेराव नैबे मोनसे भिडिअखौ बानायदों आरोना लोगोफोर जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन जोबजासिम जुदि नायाब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा आरोना लोगोफोर जियानो जा नायलांदो नोंथांमोना थु नोङो पुर्निमानो नोङो थु मुजुरि आं नोंखौ मुगै सुगै थोआखै बै समावहाय 40 लाख जानानै थोआखै आसलते लाजिदों पुर्निमा नोंसोर बायदिया लाजिदों नङा होमबा नोंसोर बायदिया लाजिनाय मोनदों जे जेम्सआ माबोरै सासे प्रफेसारखौ माबोरै हाबा खालामनो मोनखो नङा होमबा लाजिनाय मोनदों नोंसोरो ओरैबायदि गन्थङाव दै हाबजोबदों नोंसिनावहाय मोनथिबाय ओरैबायदि जेम्सनि हिन्जावा बुरैसो नङा होमबा जेम्सनि हिन्जावा हाबा जाखानायसो सोर बुंदों खोनासंफै एसे दिनैनि भिडिअआ एसे धामाका जानो थांगासिनो दङ रायजो राजा नोंथांमोन खोनासं आरो जेम्सनि हिन्जावाबो माथो हाबा जाखानाय डिभर्स होनो नुलांगासिनो माबा माबि हाबा जाखानाय मा जाखानाय बेफोरबायदि बुंगासिनो आं नोङो साला पुर्निमा ना मा होनदों मैखोम ब्रादारनिफ्राय 40 लाख थाखा जानानै आरो बेलेगखौ बदनाम खालामनो आरो लाजिनाय मोनाखै लाजिनाय मोनगोन ना मोनाखै बेलेगखौ आरो बदनाम खालामनो फैदों ससियेल मिडियाआवहाय नोंखौ होनदों आङो पुर्निमा मोनथिबायना बिदि आल बाल भिडिअ बानायनानै मोनथिबायना ससियेल मिडियाआवहाय फैनानै साला बेलेगखौ बदनाम होफैनो फैदों नोङो लाजिनाय दंना गैया नोंनाव मा होनदों बेखौ माने अर सावनाय बायदि जोंनानै दङ मोदोमफ्राव मोनथिबाय माने जेम्स मुसाहारि ब्रादाराहाय जोंनिया डक्टरेट हिन्जाव बा सासे प्रफेसार आइजोखौहाय हाबा खालामनायनि थाखाय ओरैबादि माने अर जोंनाय बादि जोंनानै दं जेरै पुर्निमामोन बादि सासे बेखौ मा होनगोन आङो बुङोबाथ' गाज्रि जायो दानो नांगोन मिथिबाय मैदोम बुङोबा दानो नांगोन पुर्निमामोन बायदि मानसिया साला 40 लाख थाखा फैसा जानानै बेवहाय सोरनिबा हाबा जानायखौ मालाय प्रफेसार मानसिखौ हाबा खालामनायखौ फैनानै बदनाम खालामफैदों ससियेल मिडियाआवहाय लाजिनाय मोनाखै साला नोंसोरो लाजिनाय मोनाखै मा दं नोंसिनि बे खर'आवहाय निजेबोथ' जेबो गैखाया आरो बेलेगखौ बदनाम खालामनो आसलते लाजिदों पुर्निमा नोंसोर बायदिया लाजिदों नङा होमबा नोंसोर बायदिया लाजिनाय मोनदों जे जेम्सआ माबोरै सासे प्रफेसारखौ माबोरै हाबा खालामनो मोनखो नङा होमबा लाजिनाय मोनदों नोंसोरो ओरैबायदि गन्थङाव दै हाबजोबदों नोंसिनावहाय मोनथिबाय ओरैबायदि दै हाबदों आं होनदों बेखौनो मोनथिबाय रायजो राजा नोंथांमोन बेफोरबायदि सोरबा थार्ड पार्टि मानसिया फैनानै ससियेल मिडियाआव बान्साव फैनाय मानसिफोरखौ गुलिमार बेफोरो ओरैबो खिथुआवबो गैखाया सिगाङावबो गैखाया बिसोर थारमाने मोनथिबाय बिसोरो बेखौल'सो माथा मारिबाय थायो सोर हौवाजों थाङोब्ला बा सोर हौवाजों रिलेसन लायोब्ला माब्रै फैसा मोनगोन बेखौल'सो माथा मारियो बा सोर हिन्जावखौ बदनाम खालामनो मोनगोन बेखौसो माथा मारियो बिसोरो बाखि बिसोरा जेबो गैया रायजो राजा नोंथांमोन बिसोर पुर्निमामोन बायदिनि बेफोर मुगै सुगै मानसिफोर फैनानै बेवहाय ससियेल मिडियाआवहाय जेम्सनि हिन्जावखौ हाबा जाखानायसो डिभर्स खालामखानायसो होननानै जानला मोनला बेवहाय आल्टु पाल्टु बक्सि फैलाबायबा थु नोङो
पुर्निमानो नोङो थु मुजुरि आं नोंखौ मुगै सुगै थोआखै बै समावहाय हा 40 लाख जानानै थोआखै आरो मा बक्सिबावनो फैदों बेवहाय मानसिखौ आं होनखादों मिथिबाय मालाया जाया डिभर्स जानाय जायो हाबा लानाय लायो बे बेलेग बाथ्रा नोंखौ होनदों आङो मिथिबाय पुर्निमा तो बेनिमोन लोगोफोर भिडिअ निश्चय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय जाथाया मा जालांखो आरो मानि कारनावहाय दिनै मोदोम ब्रादारा बिथां पुर्निमा सिस्टारखौहाय बुंनो गोनां बायद' जाखो आरोना लोगोफोर जियानो जा आं बिनि गेजेरावहाय जोबथारनायाव बांद्राय बुंनो होननानै सानाखै जा बुंनांगौ बिथांमोनानो अलरेडि बुंलांखाबाय मिथिलांखाबाय नोंथांमोना नङा होमब्ला बिनि गेजेराव आरो आं बांद्राय बुंनानै भिडिअखौहाय फोलावनो होननानै सानाखै आरोना जोबथारनायाव जुदि नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आं साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव आं मोनसेल' नोंथांमोननि सेरावहाय रिकुवेस्ट खालामो जे नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बिनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला गोजोन्थों रायजोफोर जय हिन्द आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय